Welcome back my channel. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंबो दं दा जोङो ओइ मा जायगामोनलाय हादान दिसनासारिनि बोरिया दिसनासारिनि बोरियाव थांनो गोनां दे आयु ओइ आबौ लाबो सकलाबो थबाय जोङो थांबाय थानोसै आरो दा ओइ बुरजाखा बिसोरो साबैसेथाय 11 जन जोङो दोनलांगोनसो थावो दाहायनो फैसिगोन जों खोन्थालांबाय थागोन गामिया होजों हालोदानो जोंना नायलाय गावब्रै जाजोब्बाय आं आयौ ओइ ओंहाय थांनो थाङा आं ओंखारा आंबो ओंखारदोंबाबो नै हाबय ना माबय सेन्टार मोनबाय बेयावहाय साबय ना फाबय साहा लोंसै फैबाय मालिकआ बालिजों मोनगोन जानो दामा बारा जायोसै आरो आलु भाजा बानलु बाथोन ओमफ्राय बेलाय मा मुदुफुल मटर लामाया ससेयावनो जोंखौ लामायानो गय सानदु सालायनायनि सालायजोब्बाय जोङो आबैमोननि न' मोनहैसिगोन बारा गोबाव गैखाला लोगोफोर बालिजुरि मोनफैबाय जोङो ओमफ्राय बालिजुरियावहाय नै जोङो लाखिनानै आं फानजा साहा जागुलायबाय ओरै सुबिनायाबो फानजादों हाथायाव दंफैयो बेरायनोसै बालिजुरि हाथायाव माने बजार आयंआ बेदर लायदों आयं बुरै ओमफ्राय जोंना आबै सासे फैफादोंना बिसोरबो हाथाय बेरायहैबाय बजार बेरायहैबाय आरो आमाइमोनाबो माखासेयाबो बालिजुरि हाथाय गिदिंदों दाउआबो जाबाय थायो जानानै दाउआ जि गोबाव ना बालिजुरि हाथाय लायसै मा होनो फानलु जलखियामोन फानलु लायनो थांदों जों सानैजों बिनि थाथावनो खोन्थागोन एसे नोंसोरबो एसे बेरायनो सोलोंदो गोदान हादान जोङो सानैजों मा होनो हाथाय खालामनो नागिरलायबावो नोंसोरबो हादानाव फैना नायफै होमबा मिन्थियो बालिजुरि हाथायाव लोगोफोर नायफैदो बालिजुरिनि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायग्राफोर दंब्ला अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आं बालिजुरियाव फैदों जों लाबोगोन सिन्था खालामनाङा बिथाङा बानलु बासिदों बानलुआ गोरलैसोनो गोरलैयासो नै बेयाव गोरा दं फानलु बासिदों बियो बालिजुरि हाथायाव बानलु बायदों लोगोफोर गेसाव नायदि बिदे बालिजुरि हाथाया गिदिरथार हादानावहा लाफैनो फैनाया जोंना हाथाय बेरायलांनो दसे नागिरदों बिस्थिबार हाथाय जालायो बेयावबो किमान 20 टका पुवा बैथिंबो दंबावो जों बिथिं थांला
बानलुखौ लाखांबाय जों दायो थांनो नागिरबाय एसे स्टे खालामबाय गिदिंलाय जोंना बिथाङा थाबायगासिनो जों दायो गारियाव थांफिननोसै किं खालामबाय सलारा जोंहा लांसै नै माबा बेट्रिया नै बियो এই দোকানে বাবু ओरै लामा बेयावनो मा नांगौ माने मोनजोबखायो आरो इलेक्ट्रनिक बुस्थुफोरखौ Hame, jangan gempai. Jangan gem. Ada pondro. Satu sana hasil nalai itu. Ada pondro hazar ada. Ada pondro satu sana hasil nalai. Sudah. Noi sudah ada mah. 5500 euro. Oh. 5500 nungai. Oh. 55,000 nungai kindu 15000. 15,000. Ada pondro nama janda. Ada pondro ne. Next tu kita lolai baru. Next tu lo mana lagi sila? Hah? इसलिए मोर बाबा को ये सामान है और दिखाओ वेयर पर लाजत बाई नहीं जिमान यार बालीजुरी नो बालीजुरी किबा इलेक्ट्रॉनिक वस्तु बाई दादार परा पाए को Oh, did you? Better no habo. Aisha, thank you. Didn't do. Thanks. Bye bye. Look for Fido. Thanks. Look for. Bishan, ma, bye bye. Bye bye. Sebenarnya, Ania bagus ni sih. लोगोफोरसो आं सोरबा बायदि मोनदोंमोन आं ओंखायनो एफा सिरि थाबाय नालाय लोगोफोरजों थांबाय थानोसै आरो आयंमोननि न' गोदानाव लोगोफोर जोङो मोनफैबाय उनाव मोनफैनानै दाथ' दै गैयाना दै रोगानांगौ जायो नै आरो बाइकबो थांनायनो नैबेनो अरुणाचल आरो होजोंहाय न'आवहाय माबायाव ओरै जोंनि फुराना गामियाव गफुर फुराना गामि जोंनि दा होजोंनि न'आवहाय माने बिदिनोमोन ना जोंना जोबथा आसाम अरुणाचल बर्डारमोन बेयावनो आयंमोना बिदि जोबसा जाफैबाय आरो नैबे रबार्ट बागान नै ओमफ्राय नैबे माने बर्डारफोर बायदिनो आरोना ओमफ्राय दा जोङो दै लायनो थांसै नै बेयावहाय माने जग बायदिसिना ओमफ्राय मैगं सुनो माने लाइ मैगंफोरखौ सुहैजोबखानोसै दैसायाव माखासे सानै थांबावबाय आयंमोननि खाथियाव नै न'सासे दङ ओमफ्राय थांबाय थानोसै जों फैदो रासुगोना ओइयावहाय सानै दङ आबौ सासे लामा दिन्थिग्रा थाङाखैनो हादानाव फैनायानो बाजै माने बेयाबो बेयावनो आरो माने बेयावनो दंफैयो बेबो माने आयंमोन एसे गोजान जायो आरो ना थ' बिदिबा थांबाय थानोसै नोंसोरनि लामाखौ होनलांनि दै हादाननि लामाखौ थांबाय थानोसै लोगोफोर दा दैसायाव जोङो दै मोनफैबाय आरो बेसेबांबा गोजान 1 किल'मिटारसो थाबायबोनानै एकदम माने नै दै मोननानै सान्थि सुबिनायाथ' दैयाव गेलेहांबायानो आयु दै मोनफैबाय लोगोफोर नै दे साफा बाथिया मानसि दं
लोगोफोर सुनोसै आरो जि खर' मोनबाय आयु नै मैगं सुग्राफोर बेदरजों लाइजों अमाजों संखांबाय बेयाव ओंखाम जि बुरजाखा जानोसै दायो नै Kita gading ba? Apa sih? Betul. Apa ya? Umar itu orang oh, mana? Mama jangan deh. Mana ya? Umar itu. Mau coba bông? À, nó bông. Hả? Cô Roma đã khăn bay chưa? Dạ không vậy. À, đừng trở lại ơi. Ra đừng. À. Đừng xem cái nào cũng rồi. Hôm nay cứ thằng đi xin long này. Này này. Này buổi trước đã khăn rồi. Bài trước. Kerai जोङो जायो आदैयो मोजाङै थान्दा आयं थांसै आयं बिदाय लाबाय थांसै गाखोजोब्बाय दै जोंना बेयावसो दाब्बाया गाखोग्राया बिसोरबो मिलनपुरनिमोन दा बिनि जाबाय नोंबो गाखोलांदो जिरायदों मोजां सातथा जाबाय Ada ayongman. Ada siri jasir ayong mana? Tangsei. Ayu, mati lah ya.